एथ' फुङाव बहाय थांनो ओंखारखो साब्रे? थाङालै थाङा मा अबाय थांलाबायनांगौ जाखो आंलाय। थाङाबालाय माथो लंपेन्ट गस्ला गोदान गोदान गस्लायाबो लाबिस्लाब लायबावसो। गाननो मोना आरो मेगन सालायबाय नामा मालाय गाननायखौ। थोद बुरबक नोंखौ गाननो मोना होनदों नामा? माथो अबाय थांनो होननायखौ खोन्थाया नोंलाय। थोद जाम्बा खयबार होननांगौ होनखाबाय जेरावबो थाङा। माबालै खालिया लाजिलायलांबायसोलां। दे खोन्थादो माखौ लाजिनांगौ जाम्बा? माने मैया आं क्लास थांनो ओंखारबा जा साइस सासे सिख्ला क्लास नेगासिनोमोन। ओमफ्राय दाना बेखौ नुनानै बिखायानो दुब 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 मावजोब्बाय ब्रा। सिख्ला नुबाखि बिखाया मावफेरो? थोद जाम्बा खोथाखौ खोनासंग्रोनांगौब्रा नों। उन्दुनायाव सिमाङाव फैनानै सिख्लाया आइ लाभ इउ होनफैगारबाय। बेयावसो मिथिबाय आङो आंना बिखाया मानो दुब दुब होनामोन। ओमफ्राय दाना माबायदि मोनखो? बेखायनोथ' नुगौबा बेहाय जिरायफैदोंब्रा आं। माबायदि नुयो सिख्लाखौलाय? सिख्लाया साइसथारलै खानायाबो एसे गोलाव। बे फेत्लामोननि न' खाथियावनो थायोदांलै मैया बेलासियाव बिथिं थांनाय नुदोंमोन आं। मा होनखोलै नों? होद जाम्बा फेत्लामोननि खाथियाव थायोदां होनदां। र' सिख्लाया ससमा हमो नामा? औ हमोमोनथ'। थोद बुरबक आंनि गार्लफ्रेन्डसो बेयो गयदा। मा होनखोलै? सेसलै आंनि दिनै गोदान गस्ला लंपेन्ट गानबोलायथारदोंमोन आं। गयदा खाथारलै मानसियानो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो घन्टानि सावगारियाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सिगांग्रो नुजाहैग्रोयो। गोजोन्थों। र' गयदाया बिराद दुखु दिनै बेसारा अननोसो ओंखारलांबायलां। बिथाङा दिनै जेबो बुंनाय नंलानो रायजोफोर बेसारा लोगोनि गार्लफ्रेन्डखौ लाइन मारिफ्लांनानै